खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि कनसेप्टखौ फरायग्रोबाय दिनै 10 सेप्तेम्बर रबिबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों ब्रह्मआ फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि थुलुंगा मोनगोन दिनैनि साना जोबोद मोजां बा थुलुंगा लानानै दावगानो हागोन मेष राशि सोरनिबा खैसाराव गोलैनो हागौ सांग्रां जाना थानाया मोजां सोरबाया नोंखौ दाय फोनांनो हागौ मिथुन राशि दिनैनि साना जोबोद मोजां नोंथांनि गोसोजों हास्थायनायखौ मोनफुंनो हागोन कर्कट राशि दिनै नोंथाङा सांग्रां जाना थानाया मोजां नोंथांनि लोगोआनो नोंखौ खैफोदाव खोलैनो नाजागोन नोंनि आंगोआबो दिनै नोंनि सुर जानो हागौ सिंह राशि खामानिफोर मावोब्ला मुलाम्फा जागोन रांखान्थियाव जौगानो हागोन दिनै नोंथांनि साना मोजाङै बारलांगोन कन्या राशि दिनै नोंथांनि सान आनजादफोर होयोब्ला जानो हागोन फारफ्रोमबो बिथिङाव गोजोन खौरां फैगोन तुला राशि नोंथांनि गोसोआव सोरां फैनाय नङा माबा गोरोन्थि मावफ्लांनो हागौ नोंथांनि गोरोन्थिनि थाखाय नोंथाङा बयजोंबो नासयजागोन वृश्चिक राशि नोंथांनि न'खराव गोजोन फैगोन नोंथांनि बिमाया नोंनि थाखाय दिनै जोबोद खुसि जागोन गुबुन फारसेथिं नोंथांनि खहाबो जानो हागौ धनु राशि फालांगियारिफोरनि थाखाय दिनैनि साना जोबोद मोजां दिनै नोंथाङा गोबां मुलाम्फा जागोन मकर राशि दिनैनि साना जोबोरै मोजां साननायफ्रा जाफुंगोन दिनै नोंथाङा मिनि खुसि थानो हागोन कुम्भ राशि दिनै नोंथाङा जेसेबांखि मोजां हाबा मावाथों मानो रावजोंबो बाख्नायजाथाव नङा गोसोआव उसुखुथु मोनगोन गोसोखौ हमथा थानाया नोंथांनि जोबोरै गोनांथि मीन राशि नोंथांखौ सोरबाया हुमखि होनो हागोन गिनाय गोसोजों नोंथाङा दिनै गोजोन मोननाय नङा गिनायजोंनो दिनैनि साना बारलांगोन दिनै सानसेनि राशि फरायथिनायाव एसेनोसै आसा खालामो नोंथांनि साना मोजाङै मोजां थांगोन बेखौ बड'लेण्ड बुब्लि न'खरनिफ्राय चिराङाव सावस्रि सिबिथायनि थाखाय मोनसे मोजां फाहामथायनि राहाखौ लानानै फैदों एसटि क्लिनिकआ आथिखालाव सुबुंनि देहायाव नुजाथिबाय थानाय डायबिटिस बेरामनि थाखाय मोजां फाहामथाय होयो एसटि क्लिनिकआ चिरां जिल्लानि SBI काजलगाव ब्रान्चनि लांगोनायाव फसंनाय एसटि क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि अनगायैबो फाहामथाय होबावगोन लिभारनि जेंना आरो माखासे सरासनस्रा बेमारफोर बे एसटि क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि फाहामथायखौ होगोन जर'खा फाहामगिरि डक्टर समिक देबा नोंथांमोना फुं आरो मोनाबिलि समावबो बे क्लिनिकआव फाहामथाय लानो हागोन डक्टर लेबरेटरि मुलि ECG सिबिथायनि खाबुफोरखौ बे एसटि क्लिनिकआव मोनजोबगोन जुदि एसटि क्लिनिकआव रायजो राजाफ्रा गाव गावनि देहायारि जेंनाखौ फाहामथाय लानोबा नैबे मबाइल नम्बर 7002293924 एबा 9954687336 आव थोंजों मुं थिसननो हागोन